थिके जों आइएस को बुंदों जोंनि डिअ खौ जों बुंदों चिरां जिल्लायाव जेब्लासिम नाखि बर' बिजोंनि इउनिफर्म ड्रेसा फैया सरकारि भाबे अब्लासिम जोंनि आइएसआ कुनु स्कुलाव कुनु फरायसाफोरनो बे माने इउनिफर्म ड्रेसखौ राननो मोना होननानै जों गोख्रोङै जों डिमान्ड होदों आरो बेखौ जों दा मेम'रेन्डाम होगोन। गिबियावनो दिनै बे एबसुनि जि मोनसे गोख्रों हाबाफारियाव चिरां जिल्लानि सिङाव थानाय गुबुन गुबुन जोंनि पर्टेल मिडियानि बाहागो लानो हाफैनाय मावथि लोगो नोंथांमोननिसिम साबायखर बावबाय। दिनै बे समाव बैग्रिगुरि गामिनि सिङाव थानाय मारुपारा गुदि फरायसालि बेवहाय चिरां जिल्ला एबसु जिथि दख'रा एबसु आरो सान्थिपुर दालाय एबसु जोङो जथायै बाहाय ज' फैनाय जादों। फैनायनि गुबै थांखिया बेनो जोङो खोनाबाय थादों आरो जों नुबाय थादों बे मारुपारा गुदि फरायसालिनि जे मोनसे थासारि जोबोद जेंना जेंगोनाजों बिथांमोना बुंफबनानै दङ आरो बेवहाय जोंनि फरायसालिनि अबस्था जोंनि सोलोंथाइनि मोनसे थासारि जोंनि फरायसाफोरनि जि मोनसे फान्डामेन्टेल राइट एडुकेसन बेखौ मोननांगौआव फरायसाफ्रा डिप्राइभ जानायखौ जों नुबाय थादों। बेनिखायनो दिनै जों मोनसे गोख्रों मोनसे थांखि लानानै फैदों जे बे फरायसालियाव जों मा हायो मोनसे जातीय आफाद आरो फरायसा आफाद हिसाबै जोंनि सार्भिसखौ जों होनो फैदों। बाहाय एबसुनि बाव गैयाबाबो 50 जनसो जों मावथि दङ। जों आखायाव सिखा खदाल बेलसा बा बायदिसिना आगजु लानानै जोङो बे फरायसालिखौ गिबियावनो साखोन सिखोन जों खालामनो नुजाफैदों। फरायसालिनि सोरगिदिं जों नुबाय खुनु बाव फेन्सिंनि बा बाउन्डारि वालनि खुनु बेबस्था गैया। बेयाव जों नुफैबाय फरायसालिनि जे बिल्डिं बा इनफ्रास्ट्राक्चार बियो थोजासे नङा। गंसेल' बाहाय 40 फुटसो गोलावनि बिल्डिं दङ आरो बे फरायसालियावनो जों नुफैबाय स्पष्ट जोंनो गाहाय फोरोंगिरिया जोंनो डाटा होबाय जि इनरलमेन्ट बियो 73 दङ। क श्रेणीनिफ्राय आप टु क्लास 5 सिम 73 जन। दा बेबायदि एफा बुरजा फरायसा थानायाव बे 40 फुट माने जि बिल्डिं बाहाय बोरैहाय फोरोंगिरिया क्लास लागोन बे मोनसे नाम्बार 1 जोंनि दृश्यआव गोलैदों। नाम्बार 2 सिंगेल टिचार जों बुजिगौ दिनैनि दिनाव क श्रेणी मोननैखौ लायोबा 1 निफ्राय 5 सिम 7टा बाव क्लास जायो। बे 7टा क्लासखौ हारसिं फोरोंगिरिया बोरैहाय फोरोंगोन आरो 73 फरायसाखौ बियो माबोरैहाय फोरोंगोन आरो दायथ' लागोन बे मोनसे जोबोद दुखुनांथाव मोनसे थासारि जों बेखौ नुफैबाय। दा बिनिखायनो दिनै जोङो रायजो राजाखौबो जों खावलायदों बिमा बिफाखौबो जों खावलायदों SMCखौबो जों खावलायदों रायलायदों जे माखासे जेंनाखौ समाधान खालामनायनि जि राहा बिनि बेबस्थाया जोङो SMCनि थ्रुयै बिमा बिफा जोङो गामिया समाजा बाहाय दायथ' दङ जायखौ जों गोजानो मावनो हायो सरकारनि बाव गोनांथि गैया। बे जाबाय जों दिनै एबसुआ जायखौ मोनदांदों हाग्रा फोसाबनाय सनस्रांनाय बेमाफोरखौ जोङो साफा सुफा खालामनाय वाल फेन्सिंखौ जोङो थिग खालामलांनाय बे खामानिया जोंनि सामाजिक दायित्व बेखौ जों दिनै खालामगोन आरो इयुनाव फोरोंगिरि SMC बिमा बिफा समाज बयखौबो जयैनो गैयाब्लाबो मासाव खनसे बेबायदि नोजोरजों फरायसालिखौ फोसाबनांगौ होननानै जों खावलायदों आरो जों बिथांमोनखौ खावलायबाय। बे जाबाय जोंनि पार्ट गथ' गथायखौ थि समाव लाबोनांगौ देलायहोनांगौ साफा सुफा बे जाबाय जोंनि पार्ट। फोरोंगिरिया जिखिनि दं मोजाङै फोरोंनांगौ बे जाबाय फोरोंगिरिनि पार्ट। रेगुलार डिउटि खालामनांगौ मोजां मोनसे मेन्टेलिटिजों गथ'फोरनो गोग्गो सोलोंथाइ होनांगौ बे फोरोंगिरिनि दायित्व आरो गुबुन मोनसे गोख्रों दिनै दायित्व बे जाबाय सरकारिनि दायित्व जाय दायित्वआव दिनै जोंनि फरायसालिफ्रा गोबां चिरां जिल्लायाव थानाय गुदि फरायसालिफोर ME स्कुलफोर हाई स्कुलफोर सेकेन्डारिफोर दिनै जथेस्थ' जेंनायाव दं। नाम्बार 1आव जाहैबाय साफिसियेन्ट जोंनाव मा होनदों फोरोंगिरि गैया।
मेक्सिमाम दिनै एलपि स्कुलाव मा जादों सिंगेल टिचार जानानै दङ आरो सिंगेल टिचार थानायनि थाखायनो दिनै फरायसालिफ्राव बे फोरोंगिरिफ्रा फरायसाफोरखौ गोग्गो सोलोंथाइ होनाय आरो जोथोन लानायनि जि खाबु बेखौ बिथांमोना मोनाखै बेनिखायनो जों गोख्रोङै खावलायगोन सरकारखौ दिनै बे हाबाफारिनि गेजेरजों जेंनाया आरो बेल' नङा दिनैहाय जायफोर जिखिनि फोरोंगिरिफोर दं बबेहायबा सानैल' दं आरो मेक्सिमाम सासेल' बेबायदि फोरोंगिरिफोरखौबो सरकारा दिनै सरकारि जि माखासे हाबाफारि अफिसियेलि दिनै बिथांमोनखौ गोख्रोङै दायित्व होयो दिनै जों बयबो मिथिगौ अल इन्डिया सेन्सासनि मोनसे परिबेसा सोलिगासिनो दं हाबाफारिया सोलिगासिनो दं दा बेवहायबो जों नुबाय 100% फोरोंगिरिफोरखौनो सेन्सासनि खामानिखौ मावनायनि जि मोनसे दायित्व आरो ट्रेनिंखौ अलरेडि होबाय आरो बे हाबाफारिया जुलाइनि आगस्टनि 17निफ्राय सेप्तेम्बरनि 17 थारिखसिम मास मोनसे फुराफुरि सोलिगोन दा होमबा सिंगेल टिचारा बे गावनि फोरोंगिरि डिउटिखौसो फोरोंगोन बा फरायसालियावसो फैगोन ना बै सेन्सासखौ खालामगोन नोंथांमोना नायदो सानै फोरोंगिरि थानायावबो सासेया थाबाय सासेया जुदि डिउटियाव थाङोबा माबोरै जागोन बे माने फरायसालिनि अबस्थाया बे मोनसे दिनै थासारि आरो जों दिनै मोनथिफैबावबाय नैबे फरायसालि हारसिं फोरोंगिरि बिथाङा आरो बिएलअ डिउटि दं बिएलअआवबो जायोबा खामानि जायोबा बिथाङा स्कुलखौ गारनानै बिएलअनि खामानिखौ मावहैनांगौ बेबायदि दिनै परिबेस बिनि अनगायैबो जों नुयो जेलानाखि बिसायख'थि जेलानाखि इलेक्सन फैयो देशआव बै फोरोंगिरि बिथांमोनखौनो इलेक्सननि प्रक्रियायावबो हाबाफारियाव बिथांमोनखौनो बाहायो दा जों नुबाय गासैबो फोरोंगिरिफोरखौ फोरोंनायनि अनगायै सामाजिक बिथिं सरकारि बिथिं गुबुन गुबुन बिथिं दिनै बिथांमोनखौ बाहायनायाव दिनै जोंनाव जथेस्थ' जि गुन गोनां सोलोंथाइनि आबहावा दानांगौ बेखौ जों दानो हायाखै आरो बेखौ सरकारा इच्छाकृतभाबे दिनैहाय बिथांमोना बुजिदोंबाबो नुदोंबाबो माखासे खारननि थाखाय बिथांमोना खालि बे फोरोंगिरि समाजखौ दिनैहाय मा होनदों बाहायबाय थानायखौ जों नुदों जायनि थाखाय जोंनि फरायसाफ्रा भुक्तभोगि जोङो दिनै साफार जादों डिप्राइभ जादों आरो बेखौ जोङो बेसे गोबाव सहायबाय थागोन बोसोरसेनि बाथ्रा नङा बोसोरनैनि बाथ्रा नङा बियो दिनै बोसोरनि उनाव बोसोर बे जाबाय थादों बेनिखायनो जों दिनै दुलाराय बर' फरायसाफोरा गोख्रोङै बुङो सेन्सासआनो जा बिएलअनि खामानियानो जा इलेक्सननि बेपारानो जा गुबुन गुबुन खामानियानो जा फोरोंगिरिफोरखौ बाहायोब्लाबो जोंनो जि फोरोंगिरिफोरनि मुल जि रेसपन्सिबिलिटि फोरोंनायनि दायित्व बे दायित्वनिफ्राय बिथांमोनखौ जाहाथे उसुबिदा खालामनाङा गंफ्रोमबो फरायसालिया फरायसालि बायदियै फरायसालिनि मान मर्यादाजों सोलिनांगोन आरो रेगुलार टाइम मथे क्लास जानांगोन जों बिनि खाबुखौ होनांगौ सरकारा जों बेखौ बुंदों आरो दिनै जि सिंगेल टिचार बे सिंगेल टिचार थानाय फरायसालिफोरखौबो थाबैनो जोंनि आसाम सरकार जोंनि एडुकेशन डिपार्टमेन्ट बिथांमोना गोख्रोङै आरो थाबैनो पुरन खालामनांगौ जों बेखौ मोनदों 73 फरायसा थानाय बे फरायसालियाव दिनै गैयाबाबो क्लास वाइसै साबा जोंनो फोरोंगिरिनि प्रयोजन दं बे फोरोंगिरिखौ जों दिनै डिमान्ड खालामबाय आरो गुबुन मोनसे बाथ्राखौ दिनै जों बुंनो लुबैबावदों जोंनि डिपार्टमेन्ट एडुकेशन डिपार्टमेन्ट दिनै बिटिसि लेभेलाव डाइरेक्टरेट दं जोंनाव आइएएस दं जोंनाव जिअ दं जोंनाव बिअ दं जोंनाव गुबुन गुबुन अफिसार लेभेलनि दङ बे बिथांमोना स्कुलफोरखौ फोरोंगिरिफोरजों फरायसाफोरजों गार्जेनफोरजों मोजां मोनसे मा होनो सोमोन्दो मोजां मोनसे मा होनदों बिसार बिबेचनाखौ खालामनांगौ बिथांमोना स्कुलजों मा होनो भिजिट खालामनाय फोरोंगिरिफोरजों रायलायनाय बेखौ खालामबाय थानांगोन बेखौ खालामोबा स्कुलनि थासारिया मोजां जागोन आरो गार्जेनफ्राबो मोनसे बिसास मोनसे फोथायनाय बे फैगोन आरो बे परिबेसा दिनै गैया जादों बेनिखायनो जों गले गले जोंनि चिरां जिल्लानि आइएएस डिअ बिअ बिथांमोनखौ जों गोख्रोङै बुंनो दिनै बिथांमोना रेगुलार अफिसाव जिरायनानै डाटानि खामानि रिपर्टल' लाबाय थाबा जानाय नङा प्रेक्टिकेल स्कुलाव थांनानै बिथांमोना फोरोंगिरिफोरजों फरायसाफोरजों रायलायहैनांगौ आरो स्कुलखौ मोजाङै सोलिलांनायनि जे मोनसे परिबेस बे परिबेसखौ खालामनांगौ जों बिथांमोनखौ गोख्रोङै खावलायदों जायनि थाखाय दिनै गभर्नमेन्ट फरायसालिफ्राव जोंनि पार्टिकुलार मिडियाम एसामिस मिडियामानो जा बर' बिजोङानो जा जों दिनै मा नुबाय फरायसानि जि मोनसे इनरलमेन्टआ खमायलांबाय जायनि थाखाय सरकारा दिनै इनरलमेन्ट खमायनायनि थाखाय जोंखौ दाय दस जाबसिननानै दिनै स्कुलखौ मार्जार खालामदों दिनै एमालगेमेसन खालामदों जों थाखानाय फरायसालिखौ गणबद्ध बिटिसिआव जोंनि चिरां जिल्लायाव एमालगेमेसन मार्जार जानायखौ जों लायहोनो हाया आरो जों बेखौ गनायनो हाया
बिनिखायनो समाय थानायाव गोख्रोङै सरकारा डिपार्टमेन्टआ खामानि मावनांगौ जाहाथे गंसेबो स्कुला मार्जार आरो एमालगेमेसन जानाङा जों बिनि थाखाय गोख्रोङै बुंदों दिनै नोंथांमोना नाय दिनै जोंनि खाथियाव बिराद प्राइभेट स्कुल सोलिबाय थादों बर' बिजोंनि इंराजि बिजोंनि एसामिस बिजोंनि बे प्राइभेट स्कुलाव दिनै फरायसानि अभाब गैया मानो बिथांमोना फरायसालिनि जि मान मर्यादा बिनि जि स्टान्डार्ड बिनि जि मोनसे डिसिप्लिन आब्रुथि दिनै बियो स्पष्ट रोखोमै सोलिदों साबजेक्ट वाइसै फोरोंगिरि दङ टाइम वाइसै क्लास जायो बिजाबफ्रा रेगुलार नांगौ टाइमाव मोनो बिनिखायनो दिनै मा होनदों बिनि डिसिप्लिनखौ नुनानै दिनै गार्जेनफ्रा आकर्षण मोनसे फैदों एट्राक्सना फैदों जायनि थाखाय दिनै सरकारि स्कुलाव सिंगेल टिचार थायो बिजाब नांगौ समाव मोना बेबस्था मोजां गैया बिनिखायनो बे सरकारि स्कुलखौ मा होनदों नासयनानै नायख्लेंनानै दिनै प्राइभेट स्कुलाव थांदों मानोना गावनि गथ'खौ जों लेखा फोरोंनांगोन दिनैनि मुलुगाव लेखा फोरोङाबाथ' जानाय नङा दा सिंगेल टिचाराव बोरै लेखा फोरोंनो हागोन मोजाङै बे बाथ्राखौ दिनै गार्जेनफ्रा सानदों बिनिखायनो जों खावलायदों दुलाराय बर' फरायसाफोरा सरकारखौ जों खावलायदों आसाम गभर्नमेन्टखौ जे दिनै प्राइभेट स्कुलफ्रा जिबायदि डिसिप्लिनजों जिबायदि नितिजों आदर्शजों सोलिदों मोजाङैनो बेबायदि लेभेलनिनो जोंनि गभर्नमेन्ट स्कुलफ्राबो मोनसे मा होनदों मर्यादाजों मोनसे स्टेटासजों सोलिनांगोन नांगौ रोखोमनिबो साफिसियेन्ट टिचार थानांगोन नांगौ रोखोमनिबो डिसिप्लिन बाहाय माने इनफ्रास्ट्राक्चारनि जि मोनसे बेबस्था बियो पुरापुरि थानांगोन जेराव जोंनि गार्जेनफ्रा मोनसे बिसास मोनसे फोथायनाय मोनसे मा होनदों गोसो गंग्लायनो हानाय बे मोनसे परिबेसखौ खालामनांगोन जोङो आसाम सरकारखौ जों खावलायदों दा दिनै नुबाय बे फरायसालियाव इमिडियेट जोंनो बिल्डिंनि प्रयोजन दं स्कुल इनफ्रास्ट्राक्चार दिनै प्रयोजन नांगौ आपग्रेडेसन जानांगौ बेखौ जोङो आइएस जोंनि डिअ बिथांनिसिम जोङो बेखौ डिमान्ड खालामबाय दिनैहाय गोख्रों जाहाथे बेखौ खालामो जों खावलायदों दा दिनै जोङो फरायसालिनि गुबुन गुबुन जायगायाव जि जेंना थानाय बेखौ नुनानै जों सामाजिक जोंनि जि दायबद्धता जोंनि फरायसा आफादनि जि मोनसे दायबद्धता बेखौ जोङो दिनै बुजिदों आरो बुजिनायखायनो जों दिनै नुनानै गंफ्रामबो स्कुलाव जों बुंनो थाङोबा दिनै माने बिदि हाग्रा बंग्राजों लेथ्रा फेथ्राजों बुंफबजोबनाय जोङो जुलाइ दानावबो माखासे स्कुलखौ फोसाबबाय नै दिनै जों जागायफिनबाय बोथोरा मोजां जानायनि थाखाय आरो जों चिरां जिल्लायाव जेसेबां फरायसालि दं जों बेखौ एबसुनि कर्मिफ्रा थांनानै रायजो राजानि मददजों बा रायजो राजानि गेजेरजों जों फोसाबनाय हाबाफारिखौ जों लांगोन आरो बेखिनि दायथ'खौ जों खावलायदों डिस्ट्रिक्ट जोंनि प्रसासन जोंनि डिपार्टमेन्ट बिथांमोनाबो नोजोर होनांगोन बिथांमोनाव बे बाथ्राखौ बिथांमोना बुजिनांगोन आरो जों बे गासै जेंनाखौ लानानै गासै थासारिखौ लानानै जों दिनै दा बेलासियाव चिरां जिल्लानि आइएसनो जों मेम'रेन्डाम होगोन बिथांखौ जों खावलायगोन जोंनो थाबैनो समाधान नांगौ खुनु स्कुलाव सिंगेल टिचार थानायखौ जों गनायनो हानाय नङा आरो बिनि थाखाय गोख्रों बेबस्था लानांगोन आरो मोनसे बाथ्राखौ जों फोसावदों दिनैहाय एलिमेन्टारि सेक्सननि जि इउनिफर्म ड्रेस जि सरकारा हरो बियो फैबाय होननानै जों मिथिदों होजोब्बायबो होननानै जों मिथिगौ दिनै सेकेन्डारि सेक्सननि जि मोनसे इउनिफर्म ड्रेस बे ड्रेसा दिनै मा होनदों सोरबाया मोनदों सोरबाया मोनाखै आरो स्पेसियेलि बर' बिजोंनि फरायसाफ्रा दिनै मोनाखै मोजां टेन्डार जायाखै मोजां बाजेट जायाखैनो दा जायहा फैदों बिनो होदों जायहा फैयाखै बियो मोनाखै गंसे स्कुलाव नों मोनोबा आं मोनाबा बे फरायसाफोरनि गोसोआ मा जागोन गतिके जों आइएसखौ बुंदों जोंनि डिअखौ जों बुंदों चिरां जिल्लायाव जेब्लासिमनाखि बर' बिजोंनि इउनिफर्म ड्रेसा फैया सरकारि भाबे अब्लासिम जोंनि आइएसआ कुनु स्कुलाव कुनु फरायसाफोरनो बे माने इउनिफर्म ड्रेसखौ राननो मोना होननानै जों गोख्रोङै जों डिमान्ड होदों आरो बेखौ जों दा मेम'रेन्डाम होगोन